खावसे एरिया आथियाबारि रेन्जनि बे जायगायाव दै रानजोब्बाय, दै लोंनो गैला, मोसौ मोसानो दै दौनो गैला। आं बेफोराव माने जानाखि माने दै रानदोंमोन आं। बे दै राननायाव गोबां खबर मोनदों। बे जायगायाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ इमानबादि बेयाव अयथासार खालामदों। फरेस्ट डिपार्टमेन्टआ मानसि बुलाबायो, मानसिखौ हमनानै लाबोयो, थाखा दाबि खालामो। राभा मानसिफोर होन, सावथाल मानसिफोर बिसोरनिफ्राय सोरबा 50,000 लादों, सोरबा 1,000 लादों। फैसा होआब्ला जेलाव हरगोन, सिगिनाय बिराद बिदि उदाहरन दं। आं बे रिपर्टखौ मोनजोब्बाय। आङो बे जिनिसखौ मालाबा कालेक्ट खालामनानै आं बयनिबो सिगाङाव बेखौ बुंनो हागोन। आरो मानसि बुनाय, बन एसे लायनो थांबानो मानसि बुनाय, ओमफ्राय मैगं एसे सोरबा जुदि थांदोंब्ला बेखौ बुनाय, इभेन सोरबा हाग्राथिं थांब्लानो बेखौ बुनाय, बे घटना बिराद जाबाय थादों। जेराव जोंनि सरकार थानाय समाव जुदि बे रोखोम मानसि बुख्रुबनाय, थाखा फैसा लुट खालामनाय बे रोखोम जुदि जायोब्ला सान्थिया बोरै फैबावनो आरो बे गोरिब गुन्द्राफ्रा बोरै थांना थानो? आथियाबारिनि अफिसावनो रेन्ज अफिसाव थानो हैदों। बे हैनाय समाव अमृत नेवार बे दंमोन, बेनि रिसिभ खालामदों। ओमफ्राय नाराथन बसुमतारी बे रिसिभ खालामदों। ओमफ्राय खाथियाव रेन्ज अफिसार खनखन कौशिक बेबो दंमोन। दा फरेस्ट भिलेजाव जायनाखि रुल्स दं, फरेस्ट भिलेजाव थानाय मानसिफोर बिसोरनोथ' थांनानै थानायनि बेब'स्था खालामनांगौ। जोङो दा सेरफांगुरि थानायाव एफआइआर होफैदों। एफआइआर होनायनि मेइन खार'ना जादों नैबे निरन्त बसुमतारी आरो नैबे बिब'आ जाहैबाय सुदेम बसुमतारी। दा निरन्त बसुमतारीखौ थांनाय 14 थारिखखालि बेलासिनि 3 बाजियाव बे आथियाबारि फरेस्टनि अमृत नेवार ओमफ्राय सासे नरतन बसुमतारी आरो बिनि गार्डफोर बिसोरो हमदों बेखौ। ओमफ्राय बेखौ बुदोंबो। हमनाय खार'ना जाहैबाय बियो माने लङा दैनि खर'आव थांदों, लङा दैखौ नायदों। माने दैया मानो दाबो बोहैबोदिया, दैया मानो दाबो फ्लाद जायाखै। मानोना बिसोरनि बे जायगाया गासिबो ओरै गाहायाव माने डाउन स्ट्रिमाव दैया रानजोबनानै दैखराव दै गैया, ओमफ्राय टिउबवेलावबो दै गैया, बिदि जादों। दा बेनिखायनो मानो दै रानखो बेखौ नायनो थांदों बियो। दा बेयावनो बेखौ माने फरेस्टनि मानसिफ्रा लोगो मोननानै बेखौ हमो आरो बेखौ बुयो। बे सिकिउरिटिजों थांदोंमोन आरो बे आसलथे बियो केरेलायावसो लेबार मावो। बियो इलेक्सननि थाखाय फैदोंमोन। इलेक्सनाव फैनाय समाव दाबो थांफिनाखै बियो। दा नैबे फैनायनि उनाव नै दाखालि 14 थारिखखालि 3थायाव बेखौ हमदों आरो बुदों। आरो लोगोसे बिनि उनाव बेजों सासे लोगो दसे नंदों आरोबाव। बे जाहैबाय प्रजित ब्रह्म। दा बेबो माने माबानि थाइसुगुरि गामिनि। दा बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमदों। फरेस्ट डिपार्टमेन्टआव हमनानै बेखौ बुदों आरो लोगोसे बिसोरखौ 14 थारिखनि मोनायाव बे माबायावनो दोनदों, आथियाबारि फरेस्ट रेन्जआवनो दोनदों। दोननानै बिसोरखौ बुदों। दा माबे रिक्सआव दोनदों बे मोनसे कुइसन जायो। बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ, फरेस्ट रेन्ज अफिसा मानो मानसि दोनो, बोरै दोनो? खुनु दाय गैया, फोदै गैया मानसिखौ। जुदि दाय दंमोनब्ला, माबा मोनसे दाय मोनदोंमोनब्ला बेखौ फरवार्ड खालामनांगौमोन, जेलाव हरनांगौमोन। जेलावबो हराखै, खिन्थु बेखौ माने हरसेबो दोनबाय, बुबाय। दा बुनायनि दागबो दं। ओमफ्राय बिनि उनाव बेखौ सानैखौबो बिसोर अखानायै 16 थारिखखालि कसिगावआव लांदों, डिभिजन माने फरेस्ट अफिसाव। ओमफ्राय लांनानै बेयावनो ट्रिटमेन्टबो खालामबाय एसे, खालामनानै लाबोनानै ओमफ्राय 1थायाव बिसोरखौ माबायाव लाबोदों, आथियाबारि फरेस्ट अफिसाव लाबोफिनदों। ओमफ्राय लाबोनानै बार्गेनिं खालामबाय, दाना फैसा बिबाय जे 1 लाख बे सानै मानसिजों माने प्रजित ब्रह्म ओमफ्राय निरन्त ब्रह्म बसुमतारी, निरन्त बसुमतारी बे सानै मानसिया 1 लाख जुदि होआब्ला जेलाव हरसै होननानै सिगिबाय। दा बिसोरबो गिबाय। दा गिनानै बिसोरो फैसाथ' 1 लाखथ' होनो हाया। दा खुनुरुखुम रायज्लायनानै 60,000 सानैजों 1,20,000 होनानै बिसोरखौ माने रिलिज खालामबाय। बे 3थासोआव रिलिज खालामबाय बेखौ, बे आथियाबारि माबानिफ्रायनो। दा फैसाखौ स्वयं गावनो नैबे सुदेम बसुमतारीया गामिनि सासे मुरब्बी दंमोन, फुलेन नार्जारी होननाय, बेखौ लोगो लानानै बे आथियाबारिनि अफिसावनो रेन्ज अफिसावनो थानो हैदों। बे हैनाय समाव अमृत नेवार बे दंमोन, बेनि रिसिभ खालामदों। ओमफ्राय नाराथन बसुमतारी बे रिसिभ खालामदों। ओमफ्राय खाथियाव रेन्ज अफिसार खनखन कौशिक बेबो दंमोन।
थाखाखौ बिसोर रिसिभ खालामदों दा बे खबरखौ आङो बिसोर हरदों ओमफ्राय बे खबरखौ मोननानै आङो 5टा बाजियाव बे माबायाव आथियाबारि फरेस्ट अफिसाव आंनो फंखन कौशिक रेन्ज अफिसारखौ आं लोगो हमहैदों दा लोगो हमनाय समाव जोंहा नैबे भुमिधर दैमारि दङ ओमफ्राय अख्रांमा दङ आंजों लोगोसे दा जों थांनानै रायलायहैदों थांनानै रायलायनायाव आं बेखौ अनेकबार बुंदों जे नोंथाङा दाय गैया फोदै गैया मानसि मानो हमनानै लाबोखो मानो बुखो आरो दाय दोनदोंब्ला नोंथाङा बेयाव मानो दोनखो बेखौथ' फ्रड खालामनांगौ जेलाव हरनांगौमोन दा माबे रिक्सायाव आथियाबारिनि बे फरेस्ट अफिसाव दोनखो आं बेखौ बुंदों आरोखि आरो दाय माने दंब्ला नोङो फ्रड खालामनांगौमोन आरो खालामाखैब्ला हरसे दोनबाय नोङो बेखौ बुबाय नोंखौथ' बुदोंबो मानो बिदि खालामखो आरो नों दिनै मानो हगारखो बेखौ आं बेखौ सोंदों आरोखि दा हगारनाय गेजेरावथ' फैसा लादों जों बेखौ बुंदों ओमफ्राय बे सिगाङाव दिनाय खालामदोंमोन उनाव आं मोजाङै नर्मेल अबस्थायाव बेखौ बुजायदों दा सासे अफिसार नोंहा माबा जागोन माने इनकुवारि टिकुवारि जाब्ला साख्रि ओंखार दं मा दं दा उथे नोङो बिदि खालामा एसे गोरिब मानसि बे गोरिब मानसिनि फैसाखौ लानानै दा जेबो माने सुख गोजोन मोना नों उथे फैसाखौ हरफिन बे बाथ्राखौ बुंनानै आं बेखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन रेन्ज अफिसारा फन खौशिकआ गावबो एग्रि जादोंमोन बे गाबोन हरफिनसां बिदिबालाय फैसाखौ होननानै बियो 16 तारिख खालि बेलासियाव हरनो खोथामोन आगोल 16 तारिख बेलासियाव नेबाय 16 तारिख बेलासियाव हरफिनासै ओमफ्राय बिनि उनाव आङो 17 तारिखनि बेलासियाव आं बे मा होनोमोनलाय नरतन बसुमतारी फन खालामबाय बिदि फन नाम्बार आंनाव दंमोन दा फन खालामनानै सोंहरबाय आङो बे आल'सनायावथ' नोंबो दंमोन आरो नोंनि सिगाङावथ' बेयो माने फैसाखौ हरफिन होनना खोथा बुंदों दा नोङो आंनि खोथाखौ रिमाइन्ड खालामना हो बुंना हो बे हरनो होननाय खोथाया फैसा हरफिननाय नागिरनाय खोथाया मा जाखो मानो हरदिया बेखौ नों खोन्थाना हो होनबाय आं ओमफ्राय दे सार जागोन सार खोन्थागोन आं होननानै दे खोन्थानो थांबाय दा खोन्थानो थांनायनि उनाव आंखौ लिंहरबाय बियो दा सारानो फैदो रायलायफैदो होनबाय आं माने आंथ' फैसानि खोथा रायलायनो थाङा बेयाव नोंसोर खोथा बायदियाला नोंसोर फैसा हरनांगौ होनबाय आं ओमफ्राय उनाव बिसोरो दाखालि 18 तारिख खालि फैसाखौ हरनांगौ बिसोरो 18 तारिख खालिबो हराखिसै ओमफ्राय मैयासिम नेदोंमोन मैयासिम बिसोर हरनो खोथादोंमोन मैयासिमबो बिसोर रिफान्ड खालामाखै फैसाखौ दा मैयासिम रिफान्ड खालामैयाव जोङो माने सानबाय बिसोर फैसा होनाय नंला बेखायनो आङो दहाय फुङाव जों ज' रायलायनानै दा बिनि अल्टारनेटिभ जा केसआव उफाय गैया होननानै दिनै बे केसखौ बेयाव सेरफांगुरि थानायाव जों केस होनाय जाबाय दा बिनि CIआ रिसिभ खालामनाय जाबाय आरो बिथांमोना एक्सन लागोन होनना बुंदों जों नेनि एक्सनखौ मा जादों बेसेबां एक्सन लायो बेखौ जों नेनि दुखुनांथाव बाथ्राया जाबाय बेनो जे आङो बे माने खावसि एरिया आथियाबारि रेन्जनि जों जे दै रानजोब्बाय दै लोंनो गैला मोसौ मोसानो दै दौनो गैला आं बेफोराव माने जानाखि माने दै रानदोंमोन आं TCB माने दैनि टेंकार लानानै दै रानदोंमोन आं बे दै राननायाव गोबां खबर मोनदों बे जायगायाव फरेस्टनिफ्राय इमानबादि बेयाव अयथासार खालामदों फरेस्टनिफ्राय मानसि बुलाबायो मानसिखौ हमनानै लाबोयो थाखा दाबि खालामो दा गोबां माने माबाफोर गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिफोर राभा मानसिफोर होन सावथाल मानसिफोर बिसोरनिफ्राय सोरबा 50,000 लादों सोरबा 1,000 लादों 1 लाख लादों बेबायदि मोनसे टेरराइज बे फैसा लानानै फैसा होआब्ला जेलाव हरगोन सिगिनाय बिराद बिदि उदाहरन दं आं बे रिपर्टखौ मोनजोब्बाय आङो बे जिनिसखौ मालाबा कालेक्ट खालामनानै आं बयनिबो सिगाङाव बेखौ बुंनो हागोन आरो मानसि बुनाय बन एसे लायनो थांबाय मानसि बुनाय ओमफ्राय मैगं एसे सोरबा जुदि थाङोब्ला बेखौ बुनाय इभेन सोरबा हाग्राथिं थांब्ला बेखौ बुनाय बे घटना बिराद जाबाय थादों इमान अयथासार दा जोंनि गेजेराव जोंनि सरकार थानाय समाव जुदि बे रोखोम मानसि बुख्रुबनाय थाखा फैसा लुट खालामनाय बे रोखोम जुदि जायोब्ला सान्थिया बोरै खालामनो आरो बे गोरिब गुन्द्राफ्रा बोरै थांना थानो दा फरेस्ट भिलेजआव जायनाखि रुल्स दं फरेस्ट भिलेजआव थानाय मानसिफोर बिसोरनोथ' थांनानै थानायनि बेब'स्था खालामना होनांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिसोरनि माने थांनानै थानाय राहाया मा बन गंसे लायोब्ला बेसेबां दाय जायो माने एफोराव दायनि जानायावलाय बिसोर थानो जाबा बेयाव जायगा होबायब्ला बिसोरनोथ' खमसे खम बन गंसे खननानैथ' लायो बिसोरनो अधिकार होनांगौ फरेस्ट भिलेज नङि मानसिखौ बिसोर मा खालामो खिन्थु फरेस्ट भिलेजफ्राथ' बन गंसे लायनाय बेखौ हमनाय एफोर गिदिर साजा फैसा 50,000 गाहाम लानाय 1 लाख लानाय बुख्रुबनाय बेखौ जानो नाङा बेखिनिखौथ' एलाउ खालामनांगौ दा बे ओरैबायदि अयथासार खालामबाय दा बुजानाय मानसि जेलाव हरजानाय दासिमबो नै दाखालि मोफौ मासे गामियाव हमदों न'खराव एखेरे मोफौ मासे फैनानै हमदों बे हाग्रानि मोफौ ना न'नि मोफौ बेखौसो बुजिफालाय ना गामिनि मोफौ दा हमबाय बे हमनायखौनो गोदा खानायखौनो हमनानै लांनानै रेन्जआव लांबाय बुबाय आरो मानसिखौ जेलाव हरबाय बेथ' गोरिब मानसिखौ बिदि खालामो बेथ' अननाय दा आं बेखौनो खावलायनो लुबैदों
दा जोंनि माने बिटिआरनि सरकारफ्रा बेफोरखौ नोजोर होनांगौ एकदम बुख्रुब सुख्रुबबो खालामनाङा सान्ति बिबाय होनना बुंनाय मानसिफ्रा दिनै असान्ति जोंनि गेजेराव लाबोनो नाङा दा बिसेस करि आङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM मानाव गेदेर माने रन्जित बसुमतारी आं बिथांखौ खावलायो दा बिथाङा जाहाथे माने बेफोरखौ कन्ट्रल खालामो बिदि बुख्रुब सुख्रुब खालामनो नाङा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ कन्ट्रल खालाम डिसिप्लिनजों लां रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्बि बिसोरखौ आदर खालामनांगौ बिसोर अननांगौ आरो जों अनाबा सोर अनबावनो बे गोरिब गुन्द्रा मानसिखौलाय बे जाम्बा जाम्बि मानसिखौ जों जुदि आदर खालामनानै बिसोर जुदि मोजां लामा खोन्थायाब्ला सोर खालामबावनो बे बुख्रुब सुख्रुबथ' जायाना जेलाव हरनाय बुख्रुबलाबायनाय सुख्रुबलाबायनाय फैसा दाबि खालामनाय बेथ' जायाना बिदि दा बेफोरखौ माने जोंना EMआ खबर लानांगौ जाहाथे बे रोखोम जाया सान्थि भाबै जाहाथे बयबो संसार जायो सुख गोजोन बयबो जाहाथे अनलायनानै रुजु रुमु बयबो रायजो जायो बिनि बेब'स्थाखौ खालामना हो बिनि बेब'स्था खालामाबानो बुख्रुब सुख्रुब खालामनाय बे अननाय बे आरो बिदि खालामब्ला जायगा मोननाय नङा रायजोफ्रा जायगा होनाय नङा बयबो माने अब्ला नेवसिगोन ओंखायनो आं खावलायो जाहाथे फैगौ दिनफ्राव जाहाथे हाग्रा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनो जाहाथे माने बन लायनो हानाय बे मैगं दाइसे लायनो हानाय बेबायदि माबायाव अधिकारखौ जाहाथे होयो बेयाव जाहाथे रावाबो जाहाथे अफराद जाया गिदिर अफराद जाया बेनि थाखाय जोंखौ जाहाथे नायो आरो बे हाग्रा ओनसोलनि जायनाखि फरेस्ट भिलेजार्सबो दं बिसोरबो हाग्रा ओनसोलाव फरेस्ट भिलेजार्सआव थानो होबाय जेब्ला बिसोर जाहाथे मोजां थांना थानायनि जाहाथे अधिकारखौ जाहाथे होयो आं बेखौनो खावलायनाय जाबाय हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BSAT सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।